गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय। मैया जों स्टेटमेन्ट मोननैसो नुनो मोनदों एबसुनि मोनसे जुनमुनि राभानि सायाव माखासे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों। मोजां मोनदों आं बेखिनि बाथ्राखौनो, जाय हक बे मोनसे। ओमफ्राय इउनाइटेड फराम अफ XNDBनि बिथां आर गुथाल भाइस प्रेसिडेन्ट बिथांनि माखासे जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ जों निउस पर्टेल बा गुबुन गुबुन ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों। जाय हक बाथ्राखौ आं नैबे इउनाइटेड फराम अफ XNDBनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आरो नैबे खुंथायाव थानाय बेफोरनि बाथ्राखौसो एसेब्लाबो बुंनो नागिरदों। दिनै आवगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों दिनैहाय मार्टियास टमनि बाथ्राखौ लानानै। दिनै मार्टियास टमनि बाथ्राखौ लानानै दिनैहाय जाखिनि बाथ्रा बुंदों बिथांमोना मैया सानैसो दैदेनगिरिनि बाथ्राखौ टारगेट आसि थुनानै खोन्थानायफोरबायदि जादों। जेरैबायदि गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी आरो नैबे प्रमद बर' बिथांमोननि आरो कयेकजननि मुंखौबो लानाय जानायखौ नुनो मोनदों। दिनै इउनाइटेड फराम अफ XNDBआनो दिनैहाय बेफोरबायदि आसि थुनानै बाथ्रा बुंनायाव जुदि दिनैसिमबो जुदि माथा मारियाबा, जेबो जुदि सिन्था खालामाबा, आरो थारैनो नंगौबो इउनाइटेड फराम अफ XNDBनि जाखिनि सासे भाइस प्रेसिडेन्ट आर गुथाला दिनैहाय बिथाङा बुंदों, दिनै बेखिनि बाथ्राया सैथोबो नंखागौबो। दिनै मोनसे जोंनि मार्टियास टम लुनाया जिल्लायावहाय चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला, बाक्सा जिल्ला बा उदालगुरि जिल्ला बावहाय डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमावबो मोनफा मोनफा मार्टियास टम लुनाया बे नंगौ, सैथो, बे थार जानांगौ आरो जेनेरेलि मोनसे लुनांगौआ बेबो जानांगौ। दिनैहाय बिथांमोननि खुगानिफ्राय खोनानो मोनदों दिनै इउनाइटेड फराम अफ XNDBआनो दिनैसिमबो मोजाङै जुदि मोनथियाखैबा दिनै बै दैदेनगिरिफ्रा नैबे बिथां रनजित बसुमतारी बिथांमोनाथ' दिनै मुंख्लंखौ दिनै असनमान खालामदों। बिथांमोननि बिखायाव गानानै दिनैहाय बिथांमोना सासे EM जादों। गबिन्द बसुमतारी बिथांमोनाथ' दिनै सासे डेपुटि चिफ जादों। बिथांमोना लाजिनांगौ, आंनि हिसाबाव, आंनि बुजिनायाव बिथांमोना लाजिथारनांगौ। मानो होननानै बुङोबा दिनै जायफ्रा दिनैहाय मुंख्लं जादों, जायफ्रा दिनै मार्टियास जादों, जायफ्रा दिनैहाय रेप खालामजादों, जायफ्रा दिनै आइजोफ्रा गावथार जादों, जायफ्रा दिनैहाय नंखाय दाय बा ओरैनो गावथार जानाय, बेफोरनि बिनिमयै बिथांमोना डेपुटि चिफ जादों। दिनै बेखिनि बाथ्राखौ जुदि सिन्था खालामाबा, सानाबा, दिनै मार्टियास टम बानायनांगौ बेफोरो दिनै सिगां जाग्रोनांगौमोन। दिनै गोबाङानो दिनै रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ बुंबाय थादों। बेफोरखौ दोनथ'ग्रोनानै दिनैहाय मार्टियास टम बेफोरखौ सिगां खालामोबा मा जायोमोन? दिनै बिथांमोना दिनैहाय गावनि राजखान्थिनि गोमाजानो गिनाय बा गावसोरनि गादिखौ गोमाजानो गिनाय बेखौ गोमाजानो गिनानैसो दिनै माखासे खामानिखौ मावबोबाय थानायखौ नुनो मोनदों। दिनै जायनि जाहोनाव NDBनि सोद्रोमाफोर जायफ्रा दिनै मुंख्लं जायाखै, जायफ्रा गोथाङैनो गोथै जानानै दं, गोथाङैनो गोथै, बिथांमोना दिनै मा अबस्था जादों। गबिन्द बसुमतारीयाबो बिथाङाबो एसे साननाया मोजां, खारन दिनै बिथांमोनानो बै सुबुं, जाय सुबुङा दिनै गावथार जादों, जाय आइजोआ दिनै रेप खालामजादों, दिनै बिथांमोननि बिनिमय, जोंनि बिनिमय नङा। जायफ्रा गोथाङै गोथै दं बिथांमोननि बिनिमय नङा। जायफ्रा थैदों, जायफ्रा रेप खालामजादों, जाय आइजोआ दिनैहाय रान्दि बायदि जाना दं, जायफ्रा दिनै फिसाय गोमाजानानै दङ, बिसोरनि बिनिमय नोंथांमोना डेपुटि चिफ जादों। रनजित बसुमतारीया बेफोर खोथाखौ सिन्था खालामदोंना खालामाखै? दिनै बै जायफ्रा आइजो रेप खालामजानाय, जायफ्रा आइजोआ दिनै रान्दि जानानै थानाय, बिथांमोननि बिनिमयआवसो आं दिनै EM जादों, बेफोरखौ सानदोंना सानाखै? रनजित बसुमतारीया ओरैनो नंखाय बाखायनो ओरैनो फिथा हास'हैलाबाय थाबा जानाय नङा। नोंथाङा सान दिनै बबे जायगायाव दिनैहाय डिस्ट्रिक्टनि मार्टियास टमखौ लुगोन, बबे जायगायाव दोनगोन, बबे जायगायाव बानायगोन, बेफोरनि खोथाखौ सान। दिनै जेनेरेल मोनसे मार्टियास टम बानायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। दिनैहाय हानि एलटमेन्टखौनो मोनाखैनो दासिमबो। नोंथांमोना दिनै हानिनो बिगोमा रनजित बसुमतारीया दिनै मार्टियास टमनि थाखाय जेनेरेल लुनायनि थाखाय एलटमेन्टखौनो होनो हायाब्ला, हा मोनसे खरलबसे बर'ना होनो हायाबा, होमबा रायजोनि नोङो मा खामानि मावगोन? बेखौ 1 नाम्बाराव कुइसन। नोंथाङा मा खामानि मावगोन? दिनै फरेस्टआव दिनैहाय गोबां मानसि दिनै होखारजानानै दोनदों, न' सिफायनानै दोनदों। दिनै बेफोरखौ दिनै माला थाफिननायनि राहा लामाखौ खालामगोन? नोंथांनाव गोबां प्रब्लेम दं। नोंथाङा दिनै सिन्था खालामनाया, साननायाबो मोजां। नोंथाङा ओरैनो EM जायाखै, सोरबा सासे गावथार जानायनि बिनिमयआवसो नोङो EM जादों। आं बेखिनि खोथाखौबो बुंबावगोन। नोंथाङा ओरैनो दुगा फागा सदबा जानला मानला खोथाखौ बुंबाय थाबा जानाय नङा। जायनि जाहोनाव दिनै आं दाखालि साननैसोनि सिगां सिगनेटआवहाय नोंथांमोनजों आं गाज्रि रावजों बुंहैबाय थानाया, बिनि थाखायसो आं बुंदों। दिनैहाय ओरैनो जानला मानला बुंहैयाखै। आरो नोंथांनि न'आव थांबावगोन आं साननैसोनि उनाव, रनजित बसुमतारीनि न'आवहाय थांबावगोन आं।
बेखिनिखौ स्पष्ट बुंबावदों गबिन्द बसुमतारी नोंथाङाबो एसे सान नोंथाङा गावनि डेभेलपमेन्ट गावनि पार्सनेल डेभेलपखौ सानबा जानाय नङा एज ए एनडिएफबिनि जायफ्रा दिनै गावथारजानाय बेफोरनि खोथाखौबो सान दिनै माबानि रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेफोरबो दिनै क्लियार जानो थाङाखै जायफ्रा दिनै मुंख्लं जादों बेफोरफोरा दिनै एनडिएफबिनि मुङाव जायफ्रा दिनैहाय मुंख्लं जानाय बेफोरनि खोथाखौबो दिनैहाय 5 लाखनि बाथ्रा बेफोरनि बाथ्रायाबो दिनैसिमबो क्लियार जायाखै माने बेफोरखौ क्लियार खालामनो हायाखै दिनै प्रब्लेम गैया होनना बुंबाय थायो नोंसोर एनडिएफबियावनो जोबथा प्रब्लेम दङ ए टु जेड प्रब्लेम जाजोबनानै दङ दिनै सोर खालामदों होननानै बुङोबा बै बे साथाम सोर दैदेनगिरिफ्रानो खालामजोबदों एनडिएफबिनि जायफ्रा एमसिएलए जानानै थांनाय जायफ्रा एमएलए जानानै थांनाय जायफ्रा डिपुटि चिफ जादों सोरबा इएम जादों बेफोरनो प्रब्लेमखौ खालामजोबनानै होदों मानो दिनै नोंथांमोना दिनैहाय एमएलए दङ एमएलएआनो सासे दंबावो एमसिएलए साथाम साब्रैसो दङ दिनै इएम रन्जित बसुमतारी दङ डिपुटि चिफ दङ दिनै नोंथांमोना दिनै बेखिनिखौ प्रमद बर'जों दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बुंनो हाया नामा नोंसोरो आरो जुदि हायाब्ला मानो हाया मा जाहोन दं बावहाय मा हाबनानै दङ ना नोंसोर दिनैहाय गासैजोंबो नोंसोरनि सिन्ताधारायाथ' बेफोरबायदि जाफेरनो नाङामोन जाय हक दिनैहाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंथ'नानै दोनथ'बाय दिनै आरो जुनमुनि राभानि सायावहाय आबसुआ दिनैहाय बुंदों बिथांमोना ट्राइबेलनि बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा नंगौ थिगैनो दङ जों खाखि ड्रेस गाननाय माने जों बारा फोथायनो हायिफोरबायदि जानानै दङ ट्राइबेल हिसाबै दिनै बिथांखौ खालामगोन नाजागोन दिनै जाय आं बावहाय दिपेन बर'नि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंनो सानाखै बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों आं थिगखौनो मोनदों मोजां मोनदों दिपेन बर' नोंथाङा जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंलाङोब्ला दिनै जों बर'नि खोथाखौ जुदि जों बर'लेण्डनि बाथ्राखौ जुदि नोंथाङा बुंलांबाय थायोब्ला दिनै नोंथांजों रायजो राजाया थाफागोन आनखि आंबो थाफाबावगोन नोंथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आं बावहाय थिगैनो एकमत जानानै दङ खिन्थु दिनैहाय सरकारनि एगेन्स्टआव सरकारा दिनै मा खामानि मावनो नागिरदों जों बर' हारिखौ माबे अलखदाव लांनो नागिरदों बिनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुं जाहाथे दिनैनि बे खुंथायाव थानाय सोरबाया बिथांमोना नेक्स्ट बाराव जेनगोन सोरबा सासेया दिनै फैगोन दिनै बिथांमोना फैयोब्लाबो जों बिनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंलांनांगोन जों सोरबा पलिटिशियानफोरनि आखायाव जोंनि हारिखौ खोख्लैनो हानाय नङा सोरबा दैदेनगिरि एमएलए मन्त्रि एमएलए माबा माबि आग्रं बाग्रं जानाय बिथांमोननि आखायाव खोख्लैनो हानाय नङा ओंखायनो जाखिनि बाथ्रा बुंदों नोंथाङा ट्राइबेलनि बाथ्रा बुंनाय बा नैबे जुनमुनि राभा बिथांनि बाथ्रा खोथाखौ बुंदों दिनै पुलिस डिपार्टमेन्टआ ट्राइबेलानो दिनै गिदिर मानसि जानायखाय सोरबा एसपि जायोब्लाबो बेखौबो इनडाइरेक्टलि माबा मोनसे खालामगोनखौ आं सिन्था खालामदों हारसा जाथिया मालाबाबो हारसायानो जा बाङालियानो जा बांगालानो जा नों बर'खौ दिनैहाय जेरैबो गादबनो नागिरदों जायनि जाहोनाव दिनैहाय आं दाखालिबो साननैसोनि सिगाङाव मोननैसो बाथ्राखौ बुंदोंमोन आइजो जेसेबां एमए बिए फरायनाय हिनजावफोर बिथांमोनखौ बिसोरो हाबा खालामगोन लागोन नोंनि बर' मालाबाबो टाइटेल लिरहोनाय नङा आं बेखिनि बाथ्राखौ बार बुंबाय थादों आरो ड्राग्सनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाय दिनै बिथांमोनाबो थिगैनो दङ जों ड्राग्सनि बा गान्जानि बिनि एगेन्स्टआव जों जेब्लायबो गसंनांगोन जेब्लायबो बुंनांगोन आं बेखौनोल' बुंगोन जायफ्रा ड्राग्स जायो जायफ्रा गान्जा जायो दिनैहाय बर'फोरखौ ड्राग्स गान्जा जौ जुवा बिसजों फोजोबनायनि लाइनखौ लागासिनो दङ थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि